आब' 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 मा जाबोलायखो नोंहालाय? माने खोथायानोथ'लै माबा आच्छा my nominal sister you know I too wife have my one black to one white the problem is one is lost माने हारसिं थानो उसुबिदा नालायथ' दा बै ब्लेकखौ नांगौ आंनो फिल आप दा ब्लेंक खालामनांगोनथ' खालि जायगाखौ सुफुंनांगोन नालाय दालाय मानो नांगौ जालायखो नोंलाय नाङा होननानै होखारहरखानानै दासो नांगौ जादों हगार हरा आङो हगार हरा Try to understand my problem. Cool down, sister. My nominal sister. Cool down. Cool down. आं हारसिं थानो हाया. हारसिं थानो हायाबा मानोथो होखारहरामोन? मानो एसेबां अयनाय खालामखो नों आंनि बिबोनांनि सायाव? आरो नोंथ' गोसोम होनना बासिदोंमोन ना? सानफ्रामबो बुयो नोङो? दालाय मानो नांगौ जाखो? नोंनि बे हौवाय दालाय बहा खारखो नोंखौ गारनानै? नोंनि सना हिनजावा? मा बाल घन्टा खालामनांगौब्रा हारसिं न'आव हा हिनजाव गैयाबा सानै थानानै सासेबो गैयाबा मा बाल घन्टा खालामनांगौ आङो बै सैमा बुन्दि बै न'आव थानाय सैमा बुन्दि फिसाजों आं हाबा जानांगौ नामा जुलि जानांगौ नामा नोंहा सैमा बुन्दिजों जायोना बोरमा फान्थिजों जायो जाहैबानो जाबायना हरा हरनो हाया थां ओंखारलां सरि कुल डाउन माने गुमाया गैया नामा मैथाया गैया खामानि मावहैदों मैया खोन्थाखानालाय गुमै मैथाया गैया One time please request to you हरदोब्रा आंहाबो प्रब्लेम जायोथ' उसुबिदा मोनो हाया आं हरनो हाया थां दानो थां दा आरो बिदाजों फैबा बुजागोनसो नोङो नों मानो बुजियाब्रा हिनजाव सानै थानानैबो सासेनिबो अननो मोनाबालाय बोरै थानांगौ जाखो बै न'आव सैमा बुन्दि फिसा थानानैसो आं थानांगौ नामा आङो नों माजों रायलायहै बे सैमा बुन्दिजों रायलायोना बोरमा फान्थिजों रायलायबानो जाबायना नोंनि गोसोखौल' बुजिनांगौ नामा जों मानसि नङामोन नों बुंलाय आंनाव गोसो गैया नामा आंनाव गोसो गैया गोसो थानायलाय मानसिखौ मानो बिदि बुखो आब' आं मैयानो बुंखादोंना नों सोरबा जाबावनो लुगैबाय नङालै थांदो आं नोंजों रायलायनो सम गैया दानो थांदो ओंखारलां हरला होमबा थां नाङै बुस्थु गारखानायखौलाय मानो नांबावगौ नोंनोलाय दालाय होमबा थांसै दे थां दानो थां हरमारथारला होमबा ओंखारलां होनदों ओंखारलां हरमाराथ' हरा होनखाबाय दा ओंखारलां र' आं दा मोनायाव थिग दिंग्रियाव नांना फैगोन आं र' जुमाय लोंना फैगोन आं गोरबो खनायाव मा दं नों घन्टाया दं हिन्जाव गोसोम दं गुफुर हिन्जाव गैया दं नोंनि हायना माबा र' नोंनि गोसोम महराव आंलाय गिखांबाय गुफुर हिन्जाव थायोब्ला आंलाय गोजोनबाय गोरबो खनायाव मा दं बार घन्टाया दं हिन्जाव खारबाय आंना गोसो गोरबोनि आब' माइनाव मामोन जिरायनोबो जायगा होला होमबा नो जिराय सोमोन्दो लाबाथ' आब' जायो लायाबाथ' माबा माबिबो जालांनो हागौ माबा आब' गुमै मैथा गोखैया गैया गैया खामानि मावहैदों माबा मास्टार मानसियानो हाजिरा मावनो थांदा मावगोनथ' आरो जोंहा गैया नालाय नोंसोरजोंलाय बहा थानो नोंगौ मिथिखादां माबा आब' आंनाथ' मानै नालाय मासेया ब्लेक ओमफ्राय मासेया व्हाइट दा मासेया आंना व्हाइटआ गोमाना दं आइ एम डाउटफुल टु माइ सेल्फ थारमाने आंनि मासेफोरखौ गुमै मैथा गोखैयाव दोनखुमादो बायदि मोनगासिनो आं माने मा बुंलाबायदों नोंलाय आंनि हौवाखौलाय आब' नों रागा दाजों सोमोन्दो लायोब्लासो नों आब'
सोमोन्दो लायाबाथ' माबेबो जालांनो हागौ नोंथ' हारसिंसो दंखायो आरो नोंलाय नों आंखौलाय मा खालामनो हानो नोंलाय मा खालामनाया मा खावलाय लाबोलाय ओरैजाय खावलायग्रोनांगौ नै आब'नो मा खालाम आइया गोबां मारबायसो होमबा अके र' एक मिनिट आं नै सेरेबखौ लोंना लाग्रोथारनो र' माने जोंना आफादग्रा महात्मा गान्धीया इण्डियान कनस्टिटिउसनाव लिरना गालांदो जे फारसेथिं सोबायोब्ला 1:1 खावलाय थारमाने फारसेथिं सोबा जायोब्ला फारसेथिंबो हगारना होनांगौ सोबादो दे आब' नों आंखौ खननै सोबाबाय दै 1 2 + 1 2 खेबनै सोबाबाय नोङो हारसिंसो दङ दै दा आं दहाय बुंदोंमोन ना बोरैबा जाबा आङो आब' सोदोबखौनो थल्ल' खोमानोबो हायो आङो गोसोबायदि खालामनो हायो आं नों आंखौ मा सानदोंलै आंथ' मैथा गोखैखौ गारखाया सारायाव बहायनानै खारै होनानै एवनानै नै जोंसो सोला जागोन ओंखारलां माबार आंनि न'निफ्राय दा ओंखारलां आंनि न'आव लोंनानै बिदि दाफै ओंखारलां yes okay to it is but माने र' रागा जोंनाङा बारु थांगोन आङो आंनि हिन्जाव गुफुरखौ दावब'खौ नोंनि मैथायानो दोनखुमादों किडनेपदों your मैथा has been is to kidnap my wife I don't care to it is I love my wife and kill to मैथा गोखै आं नोंनि लोंनानै मारिना डायलगखौ खोनासङा ओंखारलां दानो ओंखारलां आंनि न'निफ्राय ओंखारलां अके गुड नाइट सिस्टार अके बाय मैथा गोखै टु टार्गेट जायाफ्रामा इंराजि मारि फैबाय थानायखौ आं खोनासंनाया ओंखारलां बे न'निफ्राय दानो ओंखारलां अके माने अके एसे गुसुरा ओइ सना माइनाव खेबसे फुदुंसैब्रा टिरिगि नोंना माथो खानायानो गैया खानायानो गैया माथो नोंनालाय दिस इज माय हेयर स्टाइल थगायसुला थगायनो जायगा मोनाखै नों आंजों एफा गोबाव मोजां मोनलायनानै मालाय बे गोसोम हिनजावखौ हाबा लादों खैथाका होदों नोंनो बियो बुंलाय खोनासं आंबो नोंखौ ओरैनो मोजां मोनाखैमोन नोंखौ मास्टारखायसो गोसोथोदोंमोन आङो नङाबा नों बायदि 35 बोसोरनि बोरायखौ आं बायदिया गोसोथोग्रा नङा आंखौ मा बै रायजोफोरजों बुजानांगौ नोंजों बुजानांगौ नामा आङो साला बै मैथा सैमाया गावनि बिनानावखौ थिसननानै लिंहरनानै दरजा फांथेना होनानै रायजोफोरखौ लिंहरनानै हाबा खालामना होनायानो आंखौ जायगा दाबसे मोजां दोनाखैसो बुजोबथारनायानो साला बै गोसोम दौदिनि हिनजावखौ आं हाबा लागोन नामा आङो नों बायदि समायनाखौ गारनानै आं बै गोसोम दौदिनिखौ हाबा लागोन नामा नोंनो सानना नायलाय
आं नोंखौ मोनाबा थैखागोन आङो I love you लै ओरैखायबो ओइ मैथा नों बेरे फुंजानि मा गोखै जाफैदो इयाव गोखै नङा नों आंनि बिनानाव जिउखौ साला बरबाद खालामनानै आरो मोजांसो मावदों नोङो गुन्दा साला ओरैबायदि नोङो सैमा साला सोरखौ गुन्दा होनदोंलै नोङो नांगौ नोङो मा नांगौ नोंनो नांगौ नामा नोंखौ आंनि हौवाखौ मा खालामफैदों नोङो मा नोंनि हौवा लाजाखै नोङो दखायो ना मोनथिनानै गनायफैदो बैथालि साला सिरि था नोङो रावखौ मोजाङै बाहाय नोंसो बैथाला आरो नोंनि बे बिनानावा बैथालि मैथा मालै मा मानजोबथारबाय दुगैहैदोब्रा मा दुगैहै हिनजावखौ बुनाय नुनाबो जेबो खालायनो हाया मा बालनि हौवा नोंलाय आरे आं नायग्रोदोंसोमोन 45 डिग्रियाव जोगोन जोनानै गोदोनाव जोनानै लांगाबसो दोननो नागिरखादोंमोन आङो नोङो अखा हाखांबा खफ्रि हमग्रा बालुआ माथो बेबो आंखौ बालसो होनबायलै आंनि लाइफआ बाल होनजानोसो थांसिगोन नामाब्रा सासेया मेआइ गो आउटसार सासेया बालसार होननायसो जाबायलै माथो आंनालाय हिनजाव सानै लानानै जारलासो जाबाय नामालै आंनालाय